सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय दिखियाजुलि हालामनि बयजोंबो मिन्थिजानाय बाथासिफोर इउएन एकाडेमि गोजौसिन फरायसालिया ओइचएस नि गिबि थाखोआव मुं थिसनफैनाय फरायसाफोरखौ बरायदों। बे हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लाफैदोंमोन सनितपुर जिल्ला एबसुनि लोगो नेहाथारि जाफुं नार्जारि आरो सा दिखियाजुलि दखरा एबसुनि आफादगिरि रादाय बसुमतारी, लोगोसे आबै इउएन एकाडेमि फरायसालिनि गोरायुं जयकान्त दैमारि, जालां इउएन एकाडेमि फरायसालिनि गोरायुं लक्की बसुमतारी, बिरगोस्रि इउएन एकाडेमिनि गोरायुं, लोगोसे ओनसोलनि गोबां मेलेमजिबि आरो दैदेनगिरिफोर बिथांमोनहा मख'नो गोनांदि बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै गोदान फरायसाफोरखौ सिनायथि होनाय आरो मोसानाय, मेथाइ खननाय, लोगोसे रंजानाय बेफोरबायदि गुबुन गुबुन हाबाफारि लाफानानै बे हाबाफारिखौ आबुङै जाफुंसार होयो। बे हाबाफारियाव फोरोंगिरिफोर लोगोसे गोबां फरायसाफोरनि गाजा गोमजायै बाहागो लानायजों आबुङै जाफुंसार जायो। हाबाफारियावनो बाहागो लानानै बाथासिफोर इउएन एकाडेमि गोजौसिन फरायसालिनि गोरायुं गिरेन सरगयारि आरो सनितपुर जिल्ला एबसुनि लोगो नेहाथारि जाफुं नार्जारि बिथांमोनहा हाबाफारिनि सोमोन्दै गुवारै बेखेवना होयो। बे हाबाफारिया जाबाय जोंहा देग्लायसो 2023 मायथाइयाव थाखो 10आव मुं थिसनफैनाय बे फरायसाफोरखौ जोङो दिनै बरायनाय मोनसे हाबाफारि लादों। बे हाबाफारिखौ जों बोसोरे लानाय जायो। थांनाय बोसोरावबो जों लादों, देग्लायजों जोङो ब्रैथि खेब लानाय जाबाय। दायो नोंथांमोननि फरायसालियाव बेसेबांसो फरायसाफोरा गोदानै मुं थिसनफैदों? देग्लाय 2023 मायथाइयाव हायार सेकेन्डारि 10 थाखोआव गासै 115 फरायसाया मुं थिसननानै दा फरायगासिनो दं। दायो जे नोंथांमोना नैबे हाबाफारिखौ लादों, बे हाबाफारियाव नोंथांमोना बे बरायनाय हाबाफारिजों लोगोसे मा मा आयदाफोर लाफानाय जादों? जों बे बरायनाय हाबाफारिजों लोगोसे बे ओनसोलनि मेलेमजिबिफोरखौ बा जोंनि खाथि खालायाव थानाय इउएन एकाडेमिनि गोरायुं बिथांमोनखौ लाबोनानै जोंनि जिथु बे फरायसालिनि फरायसाफोर, बे फरायसाफोरखौ जोङो सांग्रांथि हिसाबै मोनसे जथुम्मा हिसाबैबो लानाय जादों आरो बे गोदान फरायसाफोरखौ जों थुलुंगा होनो थाखाय बे हाबाफारिखौ लानाय जादों। थांनाय समाव जे ओइचएस सेकेन्ड इयाराव फरायनाय फरायसाफोरा गोबांथार मोजां रिजाल्टखौ मोननो हादों। नोंथांमोना बिथांमोनखौ बेबायदि मोजां रिजाल्ट मोननायाव नोंथांमोना माबायदि नाजाथाबनायमोन? बे रिजाल्टखौ लाबोनो थाखाय जोङो गोबां खस्थ' खालामदों। जोंनि साफ्रोमबो थाखो फोरोंगिरि बिथांमोना मोनफ्रोमबो थाखोनि एबा साबजेक्टफोरखौ तन'-तन'यै फोरोंदों। लोगोसे जों न' थांनानै बे फरायसाफोरखौ जोङो न'खराव सावरायलायनानै बिसोरनो फरायनायनि बागै जों थुलुंगा होबोदों आरो जाय फरायसाफोरा फरायनो गोसो गैयामोन, सोरबा आनजाद होनो गिनाय बायदि खालामदोंमोन, बिसोरखौबो जोङो न' थांनानै थुलुंगा होदों आरो राहा गैथारि फरायसाफोरखौ जों हस्टेलाव लाबोनानैबो फरायनो खाबु होदों। नोंथांमोना जे थांनाय बोसोराव बेबायदि मोजां रिजाल्टखौ मोननो हाबाय, बेखिनिखौनो थोजासे जाबाय होननानै नोंथांमोना सानदों नामा? बेखिनि रिजाल्टखौ जों थोजासे होननानै साना जों, मानो होनबा बियो जोंनि जागायनायसो। बेनिख्रुइ जों साबसिन हामसिन खालामनो थाखाय जों दा आखायाव हाबाफारि लादों। आसा खालामदों फैगौ 2024 मायथाइनि रिजाल्टआ बेनिख्रुइ साबसिन जागोन होननानै मिजिंथिनाय जादों। नोंथांमोना नोंथांमोननि फरायसालिनि सोमोन्दै ओनसोलनि रायजो राजाफोरनो माबाफोर फोरमायगोन नामा? आङो बेखौनो खावलायनो नागिरदों जे इउएन एकाडेमि फरायसालिया मोनसे बर' बिजोंनि बा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङै गायसनजानाय बे माहारियारि गंसे फरायसालि। बे फरायसालिया धोरोमजों लोब्बा गैया बा जिखुनु समाजारि बेरेखा खामानिफोरखौ जोङो फोसाबनो नाजागोन आरो जोंनि समाजाव थानाय गासिबो थाखोनि फरायसाफोरखौ जोङो बे फरायसालिनि गेजेरजों गोग्गो सोलोंथाइ होनो नाजालांदों। बेनिखायनो साफ्रोमबो गारजेन बिथांमोना जोंनि बे इउएन एकाडेमि फरायसालियाव गाव गावनि फरायसाफोरखौ मुं थिसननानै गोग्गो सोलोंथाइ होनो हायो, बेखौनो आं खावलायो। बाथासिपुराव थानाय बाथासिपुर इउएन एकाडेमि बे फरायसालियाव दिनैहाय आंखौ आलासि महरै लिंहरदों। दा बे फरायसालियाव फैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बेखौनो आङो रायजो राजाफोरनि सिगाङाव फोरमायनो सानोदि बे फरायसालियाव फरायनाय फरायसाफ्रा दिनैहाय गोबां फरायसाफ्रा फरायनानै थांनानै माने साफा राफोद सुबुं जाहैनो हादों, साफा गावनि आथिङाव गसंहैनो हादों। थिग बेबायदिनो दिनैबो जाय फरायसाफ्रा गोदान मुं थिसनफैदों बिसोरबो माने उननि समाव साफा
गोरों सुबुं जानानै गावनि आथिङाव गसंहैनो हागोन आं बेखौ रोखायै बुंनो हायो। दायो जे नैबेयाव नोंथाङा फैबाय दायो बेयाव नोंथाङा फैनानै बिथांमोननि फरायसालिनि थासारिखौ नोंथाङा माबायदि नुफैदों? बे फरायसालिनि थासारिखौथ' आं जोबोद मोजां नुबाय। बेनि बाउन्ड्रियाबो जोबोद मोजां, बेनि स्कुलनि खथाफोरा जिबायदि मोजां थासारियावनो दङ आरो जोबोद मोजाङै बिथांमोना फोरोंगासिनो आरो जोबोद मोजाङै गियानखौ बिथांमोना मोनगासिनो होनना आं आसा खालामो। दिनैनि जि हाबाफारि बे हाबाफारियाव बिथांमोननि हाबाफारिनि थासारिया माबायदि? दिनैनि जि गोदान फरायसा बराय फोरबो बिथांमोना खुंदों बे हाबाफारियाबो जोबोद समायना जादों। बेहाय गुबुन गुबुन फरायसालिनि UN एकाडेमि गुबुन गुबुन UN एकाडेमि गंथाम बिथांमोननि प्रिन्सिपालफोरखौ लिंहरनाय जादों आरो गुबुन बेबायदिनो बे फरायसालियाव पास जानानै थांनाय सेनियर स्टुडेन्टसफोरखौ बिथांमोना लिंहरदों। बेनि गेजेरजों बे फरायसालिनि दिनैनि जि गोदान फरायसा बरायनाय फोरबो बे जोबोद मेहेरगोनां जादों आरो जोबोद मोजां सावरायनायबो जादों। बेखौ आं जोबोद मोजां मोनदों। दायो जे बिथांमोननियाव जेबायदि फरायसाफ्रा फरायगासिनो दङ आरो जायफोर फोरोंगिरिफ्रा फोरोंगासिनो दङ बेबायदि फोरोंनाय आरो फरायनायनि गेजेराव माबायदि सोमोन्दो थालायनायखौ नोंथाङा लुबैदों? दिनैनि जुगाव फरायसा आरो फोरोंगिरिनि गेजेराव मोनसे मोजां कमिउनिकेसन बा मोनसे मोजां सोमोन्दो लाखिनो गोनांबो दङ। दिनैनि जुगाव माने फ्रेन्डलि फोरोंनो गोनां जायो। दिनैनि जुगाव गथ'फोरखौ लोगो बायदिबो एसे सम जानो गोनां जायो। नाथाय लोगो बायदि जाद्रायबाबो जाया, एसे समाव माने लोगो बायदि जानानै माखासे खोथाफोरखौ फोरमायनो गोनां जायो। माखासे आयदाफोरखौ फोरोंनायाव लोगोफोर बायदि जानाबो फोरोंनो गोनां जायो। जे नोंथाङा दिनै बेयाव नुजाथिफैनायनि गेजेरजों मा फोरमायगोन जे ओनसोलाव जायफोर फरायसाफोर दं बिथांमोननि फरायनायखौ माबायदि जाजानायखौ नोंथाङा हास्थायदों? दिनैहाय आं बेखौनो हास्थायगोन जे ओनसोलाव थानाय फरायसाफ्रा जे फरायनायनि थाखाय जे आवगायदों, जेब्ला बिथांमोना मोजाङै फरायनांगोन आरो जोंनि ओनसोलाव जे गोरों फरायसा बिथांमोना जोबोद खम, गोरों फरायसानि आंखाला गोबां दङ। दा बेखौ नैबे फरायसालियाव फरायनाय फरायसा बिथांमोनानो सुफुंनांगोन आरो गोरों जानानै बिथांमोना नैबे ओनसोलखौ सुफुंनांगोन आरो बिथांमोना साफा साफा राफोद सुबुं जानांगोन आरो साख्रि मावनो नांथारगोन आरो समाजाव साफा साफा दैदेनगिरि जानानै फैथारनांगोन। आं बेखौनो हास्थायो।